हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायो बिथांमोनहा मिथिखायोदि आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, आं नैबे भिडिअनि गेजेरजों गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोनहा नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालाङो। बिदिब्ला फैदो दिनै बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सनितपुरनि जारिमिन। बेयो मोनसे बड' ट्रेजेडिक शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रामसिं गेलेरा, जेनिका, गेम्बु, बिग्राय, सपना, रोमै, सुग्रेब, खब्राम, जयति आरो कुमार। बिथांमोननि नैबे गोदान भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रियानो जादों बिग्राय आरो डिरेक्सनखौ होदों बिजय सामब्राम। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला दावगा फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनआव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।